गुसुं जाजोबदो मोनालाय नुसिगोन आरो खबाय नालाय मोनासिगोन नै लोगोफोर बोथोरा खोमसि जाजोबदों ओमफ्राय बार फैनो नागिरदों सोग्रोमबाय दं माबायदि थांबावगोन दे बाबु जोंहा अखा हाबाय नै बार फैदो अखा दायो अखा मोख्लाबदो लोगोफोर दहायसो मामोन बेनिखायनोथ' लांदां लांदां बुंदों सर जों मानसिफोरा नै माइबा माइमोन इयो गोलैगोनबा बाबु सर जों हाबना थानायबा मा जागौमोन दे इयाव मा जाजोबखो इसिं न'आ नै लामा मा खाथिङा सेस दसे ओइ माबानि मामोनलाय इथि साहानिफ्राय साहाथिंनिफ्राय बुसोमजोबखादो जेने तेने बारग'नायखायसो नोंसोर हाबदोबो ओरै बुसोमखादोबो इसोरो गोसोआव थाखासिगोन आलासि जाग्रा माखा गोसोआव थाखासिगोन लांदां गैया नै आयु थालिदाबो माथो थांजोबबाय थालिदाबो गैमारलाथ' आरो नै थालिद बिजौ माखा थांजोबबाय माथो थालिदा थालिद माखा बायजोब्बाय नै साजाया इदिन लाबाय दं नामा इदिन लाबाय दं ओइ कुलुनि नांनाय नालाय थालिदानो इदि जालांजोबबाय बारा नांसनदो इयाव गिदिंनाय बार ना थबस्र' बायखादो बिजौ बिजौआ गोजौ गोजौ नालाय हा मा जाजोबगोन नै इसिङा नै बायजोब्बाय ओइ ओंखाम ओंख्रि दंबा सेस हाबजोब्बाय दै जाजोब्बाय नै नै मा बायखो नायलांदो लोगोफोर सेस खनसे लागैनो फैखादो बाबु दे बुथुम लामायाव थिं होनाय माखा मानसिया बुसोम जायाखैनो फैगौ मोजां नैफोरबो गोलैजोबदो नै थिङा लामायाव थिं होनाया क्या हो गया अभी क्या हो गया दा बायजोब्बाय ने बाबु आनिला लामानि दरजाया बायजोब्बाय आरो गोलैबाय थालिदा बायबाय थालिदा दासो बायदो थखन मोनसे नैयाव सुंखानि सुवा इवाइथिं सुवा नै लोगोफोर इमारजेन्सि बार फैनानै दसेनो मा जाजोबदों आरोना इसिं न'आबो बायबाय बिदिनो लामायाव थिं होनाय माखा गोलैजोबदो डेन्जार बारखामोन जों जुदि न'आव हाबना थानायबा मा जागोन बुसोमजोबखा बाबाया न'आवसो दं जों न'आवनो थाङाखैना दा थांसै मा जानांगौ जाखो Tamaka Kumi Juga kalian
इयाव हाबनानै फैफिनदो जोङो इ न'आव मा जागोन दे फैफिनबाय दसेनो मा जाखो